गोमबोर फिसा मा खालामबाय थाखो दखानावलाय? औ आफा, आं कलमसो लांफैदोंमोन। कलमानो जोबनानै दङ। थांदो फिसा, मोनाबाय। थांद', लेखा फरायनांगौ। जेबो नङा आदै, दसे थानानै थांगोन। मानो? एग्जामखौ थाल गैया नामा नोंसोरो? थाल दं आदै, 6 दान गोजो दंबावो। जेबो नङा, गोबावजों खेबसे थानायालाय। बिदि नङा फिसाफोर, समा नेना थाया। नोंसोरनो सम होदों फरायनो, नोंसोर मानो गोसो होना फराया? औ आफा, जाबाय, थांनोसै। थांदो फिसा, थां, फरायहैदो। अरगें आदै, नोंबो थां फरायहैदो। जागोन आदै, थांसै। थोदो गोमबोर। र' फिसाफोर, आं फंसे खोथा बुंनो। गोमबोर फिसा आरो अरगें आदै, नोंसोर सानैबो फार्स्ट डिभिजन खालामथारनांगोन मेट्रिक आनजादाव। नाजानोसै आदै, मेरला सम दंबावो। मेरला सम? दाबो थाल खालामना फरायाखै नोंसोरो सानैबो? स्कुलाव थांनायल'जों जागोन नामा? बिमा बिफानि मान सनमान लाखिनोथ' सोलोंदो, नाजादो सानैबो। जागोन आफा, जागोन। मानो दखानफ्रावलाय बिदि बुंलायनांगौ जाखो? आदै, आं नोंनि बुंनाय बाथ्रायाव दिनैसो हमनो हाबाय। एग्जामादि बारा सम गैला, आं दिनैनिफ्राय गोसो होना फरायनोसै आदै। गोजोननाय थाबाय आदै, जों सानैखौबो बुजायनायनि थाखाय। जोबोद मोजां फिसाफोर, थांदो फरायहैदो। आंहा नोंसोर सानैनि सायाव फोथायनाय दंखायो, एग्जामखौ मोजाङै उथ्रिनो हागोन होनना। औ आफा, थांनोसै। थुदो अरगें, मोनाबायानो मालाबानो। औ, गोमबोर, थांसै। थादो आदै नोंहा, दा थांदो, जों थांग्रोनोसै। औ फिसाफोर, थांदो।